बयखौबो खुलुमबाय आरो आंनि स्वitwni लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमखौ बरायनानै लाबाय आरो आंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव बयनोबो अननाय मोजां मोननाय खुलुमनाय गोजोननाय जासिहरबाय जय मासि आरो बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव आङो जोंनि बाइबेलनिफ्राय आं बाथ्राखौ बुंनो हास्थायाखै आङो जेनेरेल नलेजनिफ्रायसो बुंनो हास्थायदों भारतनि जारिमिननि बाथ्रानिफ्रायसो आङो मोननैसो बाथ्राखौ लानानै आङो जोंनि गेजेराव आङो नोंथांमोननि गेजेराव आं बुंनो हास्थायदों आरो बे बाथ्रायानो जाबाय ख्रिस्टियान फ्रिडम फाइटार बेनि सोमोन्दैयै आङो बुंनो हास्थायदों अनलायग्रा लोगोफोर ख्रिस्टियान फ्रिडम फाइटार होननानै बुङोबा जों माखौ बुजियो आरो बे मुंखौ जों बहायनिफ्राय मोना आरो बे मुंखौ सोर मोना बबे सनाव आरो माब्ला मानि थाखाय जों बेखौ एसे बुजिनानै आरो जों सोलोङि अनलायग्रा लोगोफोर भारतखौ जेब्ला ब्रिटिशफ्रा सासन खालामदोंमोन अब्ला जोंनि भारतनि मानसिफ्रा मोनथाय गैयामोन अधिकार गैयामोन मालायनि आथिं सिङाव जों थानो गोनां जादोंमोन मानसिफोरा जोङो मावनानै जानो आरो बिजनेस खालामनानै जानो जोङो गावनि आथिङाव गसंथानो हानाय आरो जोङो गावनि अधिकारखौ जों मोननो हायामोन जों गुबुननि अधिकारावसो दङमोन आथिं सिङावसो जोङो दङमोन जोंहा जेबो अधिकार गैयामोन नाथाय बै समनि जे भारतखौ आन्दलन खालामनो थाखाय दैदेनदोंमोन महात्मा गान्धी मोनहा जोंनि भारतनि बिफा महात्मा गान्धी बै समावहाय अहिंसा गैयै आखुजों हिंसा गैयै मोन्थोरजों भारतखौ स्वाधीन खालामनो थाखाय ब्रिटिशनि आखाइनिफ्राय सेख'नो थाखाय बयखौबो हांख्रायदोंमोन महात्मा गान्धीया गासै रायजो राजाफोरखौ हांख्रायदोंमोन आरो बे हांख्रायनायाव महात्मा गान्धीया राव धोरोम जाति उन्दै गिदिर बासिनाय गैयालासे बे दाहायावहाय बे आन्दलनावहाय लोगो लानो थाखाय बयखौबो महात्मा गान्धीया खावलायदोंमोन आरो बे खावलायनाय बादि आरो बे दावहायाव देरहानो थाखाय बयबो जनगोष्ठीनिफ्राय बयबो धर्मनिफ्राय मोनफ्रोमबो धर्मनिफ्राय जातिफोरनिफ्राय भारत उदांस्रि दावहायावहाय लोगो लादोंमोन गाहायै जोंनि ख्रिस्टानफोरनि गेजेरनिफ्रायबो ख्रिस्टान धर्मफोरनिफ्रायबो 6 जनसो बा 6 जन 7 जन 12 जनसो मानसिफ्रा बै दावहायाव बाहागो लादोंमोन आरो बिसोरनि गासै फ्रिडम फाइटारफोरनि मुंफोरखौ आङो नोंथांमोननि गेजेराव बुंनो हास्थायदों आरो जोङो नायनि पन्डिता रामामाय सरस्वती 1858 आरो 1922 बे सननि गेजेराव बिथांमोनहा महात्मा गान्धीजों दावहायाव उखैहाब जानानै बेसेबांबा सैनांनाय होसोजानाय बे दावहायाव बिथाङाबो बाहागो लादोंमोन महात्मा गान्धीजों लोगोसे बे दावहायाव लिड खालामफादोंमोन बिथांमोनाबो बिथाङा सासे आइजो आरो बिथाङा सासे हिन्दु परिबारनिमोन माराठी जनगोष्ठीनिमोन बिथाङा ख्रिस्टियान धर्मआव जानानै बेबादि दावहायाव लोगो लादोंमोन आरो 2 नाम्बाराव जों मोननि एकमा सेरियान बिथाङाबो 1909 आरो 1982 मायथाइसिमहालागै महात्मा गान्धीजों बिथाङाबो बे भारत स्वाधीननि थाखाय आन्दलन खालामदोंमोन गावनि मोन्थायखौ गावनि थांनानै थानायनि आरो गाव उदांस्रिखौ मोननो थाखाय बिथांमोनहाबो भारत स्वाधीननि थाखाय जिउ मोदोम होनानै दावहायाव ओंखारफादोंमोन आरो 3 नम्बराव राजकुमारी अमृता कौर बिथाङाबो 1887 1982 बेसिमहालागै बिथाङाबो महात्मा गान्धीजों दावहा नांनायाव आन्दलनाव ओंखारफादोंमोन बिथाङा सिख धर्मनिमोन बिथाङा इसोरखौ मोननानै ख्रिस्टियान जानानै बिथाङा ओरैनो थायालासिनो बियो महात्मा गान्धीनि हांख्रायनायाव
बै जाथिखौ रैखा खालामनायाव हादोरखौ रैखा खालामनायाव गावनि मोनथायखौ रैखा खालामनायाव बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। आरो लोगोसे जों मोननो हाबावो जर्ज जोसेफ बिथाङाबो बै दावहायाव बाहागो लादोंमोन। आरो ब्रह्म भान्डार उपाध्याय बिथाङाबो सासे ख्रिस्टियान, बिथाङा सासे पास्टर, सासे बिथाङा थिय'लजियान, बिथाङा 1861 आरो 1907 बिथांमोनहा बे सनावहाय महात्मा गान्धीजों बे दावहायाव भारत उदांस्रि दावहायाव लोगो लादोंमोन। नोंथांमोनहा गुगोलाव सार्च खालामना नाय, नोंथांमोनहा भारतनि उदांस्रि जारिमिनाव फरायनानै नाय, भारतनि उदांस्रि जारिमिनारि बिजाबाव सोर सोरनि मुंफोर दङ नोंथांमोनहा नाय, थांनानै नाय। नोंथांमोनहा बिथांमोननि जारिमिना रोखा रोखा, बिथांमोननि मुंफ्रा रोखा रोखा दङ। बिथांमोना गावखौ बावसोमदोंमोन भारतखौ स्वाधीन खालामनो थाखाय। नाथाय अनलायग्रा लोगोफोर, दिनैनि मानसिफ्रा बुंनो हास्थायदों बै ख्रिस्टियानफ्रा भारताव मोनथाय गैया, बै ख्रिस्टियानफ्रा बे भारताव थानो मोनथाय गैया, अधिकार गैया, गोबाङा बुंनो हास्थायदों आरो मानसिफ्रा सानदों बेबादि। नाथाय अनलायग्राफोर, बै समनि दावहायाव जेब्ला महात्मा गान्धीया बै भारत स्वाधीननि थाखाय दावहाखौ लिड खालामदोंमोन, बे समावहाय भारतनि नागरिकफ्रा राव धोरोम बासिनाय मुगैनाय गैयालासे लैहोर लैहोर बयखौबो ज' लिड खालामनानै भारतखौ उदांस्रि खालामदोंमोन अहिंसानि आखुजों, अहिंसानि मोन्थोरजों। आरो भारतआ दिनै उदांस्रि जानो हादों। आरो भारतआ उदांस्रि जानाय लोगो लोगो बे भारतआ नोंनि, बे भारतआ बयनिबो, बे भारतआ बयबो मोनथाय दङ। बयबो जाथि, बयबो धोरोम, बयबो जातिफ्रा उन्दै गिदिर बे भारतआव थानो मोनो, मोनथाय दङ बयहाबो। मा नोंथाङा बुंनो हास्थायदोंना ख्रिस्टानफ्रा अधिकार गैया भारतआव? मा नोंथाङा सानदों नामा ख्रिस्टानफ्रा बे भारतआव अधिकार गैया, मोनथाय गैया होननानै? बे नोंथांनि साननाया भुल। बे साननाया नोंथांनि थाखाय भुल। नोंथाङा जारिमिनखौ फरायाखै, नोंथाङा भारत स्वाधीननि सोमोन्दै जेबो मिथिया, बेनिखायनो नोंथाङा बे बाथ्राखौ बुंनो हास्थायदों। बेबायदि बाथ्रा बुंग्राफ्रा भारतनि बबे जायगायाव दङमोन? भारत स्वाधीनजों नोंथाङा बेसेबां सोमोन्दो दङ? भारतआ ब्रिटिशनिफ्राय उदांस्रि खालामनायाव मा मा जाथाय जाबोआ? बिनि जारिमिनखौ नोंथाङा फरायनानै नाय। बेयाव रावखौ मुगैनाय गैया भारतआव। भारत उदांस्रिनि दावहायाव मुगैनाय गैया। नोंहाबो धर्म दङ, नोंहाबो जाथि दङ, नोंहाबो बिसि फिसा दङ, बयहाबो धर्म दङ, बयखौबो समान अधिकार, समान मोनथाय महात्मा गान्धीया अधिकार होदोंमोन। बे अधिकारनि गेजेरजों, बे मोनथायनि गेजेरजों दिनै भारतनि मानसिफ्रा बेबायदि डेभेलप जाबोबाय, बेबायदि जौगाबाय। नाथाय जोंनि गेजेराव माखासे हान्जाफ्रा बुंनो हास्थायो बे ख्रिस्टानफोरखौ अधिकार गैया, बन्सित, जेबो मोना, बै भारतनिफ्राय जेबो मोनथाय गैया बिसोरहा, बिसोरखौ दाननांगौ, माबा मोनसे खालामनांगौ, मोनथायनिफ्राय बन्सित खालामनांगौ होननानै गोबां मानसिफ्रा बुंनो हास्थायो। गोबां मानसिफ्रा बुंनो हास्थायो। नाथाय जारिमिनाव बे लिरनाय गैया। जारिमिनाव बयबो मोनथाय दङ। बयबो धर्मनि मानसिफ्रा भारतआव खुलुमनो मोनथाय मोनो। बे भारतआ बयनिबो अधिकार गोनां। जोङो धर्मआव उदांस्रि दङ, जोङो जातिफ्रा उदांस्रि दङ, जों बयबो गणतन्त्र देशआव मोनथाय दङ, बयहाबो अधिकार दङ। नाथाय बे अधिकारखौ रावनिफ्रायबो जों सेनानै लानो हाया, रावनिफ्रायबो जों सेनानै लानो हाया। इसोरा नोंनो होआब्ला। अनलायग्रा लोगोफोर, जोङो गुबुन गुबुन जाथियाव जानो हागौ, जों गुबुन गुबुन धर्म जानो हागौ, जों गुबुन गुबुन फोलेरनि जानो हागौ, जोंनाव बासिलायनाय मुगैलायनाय जानो हागौ। नाथाय नोंथाङा बे भारत हादरनिनो सासे, भारत बिखानिनो सासे
सुबुं जों बहाय थांनाय जों बबेयाव जोनोम मोननाय जों बे जायगानिनो दा बेनिखायनो जोंनि बे माखासे मानसिफोरनि खोथाफोरखौ लानानै जोङो समनि गेजेराव जोंनि मानसिफ्रा बिग्रायखाङो समनि गेजेराव नाराज जायो बेखौ लानानै जोङो माखासे साननायफोरखौ साननो नाङा जोङो जोंनि मोन्थायखौ जोङो बिनानै लानो रोंनांगौ जोंनि मोन्थायफोरखौ जों खोन्थानांगौ आरो जोङो रावखौबो नेवसिनाय मुगैनाय गैयालासे जों गोथार गोसोजों जों थांनानै थायोब्ला गोथार गोसोजों इसोरखौ खुलुमोब्ला जोंखौ रावबो बे बुहुमनिफ्राय जोंखौ लेथेर फेथेर खालामनो हानाय नङा कुनु सक्तिया कुनु सोरबा सासेनि सक्तिया जोंखौ लेथेर फेथेर खालामनो हानाय नङा बेनिफ्राय जुग जुग जोङो भारत स्वाधीनाव लोगो लानानै जोंनि मानसिफ्रा आजौ आजैफ्रा भारत स्वाधीनाव लोगो लानानै जों भारतखौ उदांस्रि खालामबोनाय जोंनि ख्रिस्टियान फोलेरफोरनिफ्रायबो भारतखौ स्वाधीन खालामबोनाय ख्रिस्टियान माने ब्रिटिश नङा लोगोफोर ख्रिस्टियान माने ब्रिटिश माने ख्रिस्टियान नङा जों बुंनो हास्थायो गोबाङानो बे फरेननि धोरोम बे फरेननि ब्रिटिशफोरनिसो धर्म होननानै बुंनो हास्थायदों नाथाय बै समाव ख्रिस्टियानफ्रा बै ब्रिटिशफोरखौ मानो होखारदों बेनिखायनो बयहाबो मोन्थाय दङ बयहाबो अधिकार दङ बयहाबो खुलुमनो हायो बे मोनसे जोंनि इसोरखौ सेबा खालामनायनि मोनसे लामासो बियो मोनसे बेबस्थासो बियो बेवहाय सोरखौबा मुगैनाय सोरखौबा नेवसिनायनि बाथ्रा फैया इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो थुलुंगा होथों जिसुनि मुङै गोजोन्थों